लोगोफोर भिडिअखौ जागायैनि सिगां सासे मानसिखौ फंनैसो बुंनो सानदों र'। औ लोगोफोर जोंफोर दिनै एसे जोंदों। मिस्टार महन्त बसुमतारी नोङो मा मोनो हा? मा मोनो नोङो? जोंफोरनि भिडिअखौ नायनो गोसो गैयाबा मानो मा खर'खौ नायो हा? लोगोफोर बे महन्त बसुमतारीया सिगांनिफ्रायनो रायबोगासिनो, नाथाय आं दिनैहालागै जेबो बुङाखैमोन। बुंदोंमोन नाथाय थेंक इउल' बुंहरोमोन आं, नाथाय गैया बियो थेवब्लाबो लाजि गैया। बिनि खलथायाव ना जेबोआनो गैया खोना लोगोफोर। जोंफोरनि भिडिअ मालाय इसेबो मोजां जायानो जायाफ्रामा मानो बानायबाय थायो? हगारनांला मायबा नांलानो बेसेबा बुंबोगासिनो लोगोफोर। ओंखाय जोङो जोंफोरनि भिडिअखौ मोजां जायो होनना बुंना लादों नामा मालाबाफोर? मोजांथ' जाखाया र', आं मोजाङै भिडिअ बानायनो रोंखायाबो। हा नोंहा आंनिख्रुइ साबसिन बानायबानो जाबाय बास। बेयावलाय नोंलाय आंखौलाय मानो सानफ्रोम रायहरबाय थानांगौ जाखो देनाय? नोंहालाय मा अरजादों ना मेगन सादों? आं नोंखौ जेबो बुङा सानदोंमोन, नाथाय आं दिनै जोंबाय। ओइ महन्त बसुमतारी नोंहा जुदि जेबो खामानि गैमाराबा न'आव जोंफोर गामियाव सासे दाहोना नांगौ जादोंलै, थाफै नोङो थाफै। बेसेबा नागिरगासिनो नोंनो थाफैदो। नोंहाथ' जेबो खामानि नागिरना मोनाखैलै, फैदो नोंनो दाहोना थाफैदो। नों मानसिया एसे क्रेक गोनां नामालै? मा भिडिअखौ नायाबो होनो ओमफ्राय कमेन्टबो हरबाय थायो। मा माथा गरम नामाय नोंलाय मानसिया? बे महन्तनिया खलथाया थिग नंमारा लोगोफोर, थिग नंमारा। औ हा नोंहालाय जोंफोरनि भिडिअखौ एसेबो नायनानै मोजांखौनो मोनाबा मानो नायो? ओमफ्राय मानो कमेन्ट हरबाय थायो गाज्रि? गुबुननिफोरखौ नायबानोथ' जायोना। जोंथ' रोंखायाबो देनाय। जोंफोरनि भिडिअखौथ' जोङो जबरदस्ति नायनो थिनाखैना नोंखौ। जायबा जोंफोरनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो मालाय नायगोन, आरो जायबा नायनानै मोजां मोना नायाबानो जाबाय। मा बेलाय सानफ्रोमबो रायहरबाय थायो? नोंथांमोननो एसे दिन्थिनि र'। मोजां मोनथाराखै आं। मोजां मोनाखैबा नोंखौलाय सोरथो नायनो होदों? ओमफ्राय नै बे कमेन्टखौ दिनै हरदोंमोन, अय मादै भिडिअखौ एसे मोजां बानायब्रा। ओमफ्राय नै आरोबाव हरबावदों दिनैनो, जाथारालय नोंना भिडिअआ नानि नायजाखाया। आंनि भिडिअआ जुदि नायजाखाया नोंखौलाय सोर खिबुआथ' नायनो थिनदों? आरो मानसिया एसे क्रेक गोनां मारखोनालै लोगोफोर। खेबसे मादै बुङो खेबसे नानि बुङो। दै खलथाया मोजां नंमारालै बिनिया लोगोफोर। नोंनि बायदि मानसिखौ दाहोनाबो लाखिजायालै। नांला, आंलाय जोंफोर गामियाव दाहोना नागिरबाय थानायखाय नोंखौ लाबोनो सानदोंमोन। नांला। बेफोरबायदि माथा गरम मानसिखौ। ओमफ्राय नै लोगोफोर मा बुंलाबायनो नायाखै मानो? मावजि बायदिसो नुखायो माथो नोंखौ। ओंखाम सेवनाय बायदिसोखा मोखाङानो। ओमफ्राय मोनसे हरबावदों, नायखायाब्रा नोंनि गेसाव भिडिअफोरखौ। जोंफोरनि गेसाव भिडिअखौ नायाबालाय मानोथ' कमेन्ट हरबाय थायो? नायाबा कमेन्टबो हरनाङा ना। आरो मा आंनि मोखांखौ मावजि बायदि नुयो? नुथों दे नुथों। नोंलाय बेसांथ' साइज नायनि नोंनि मोखांखौ हेनाय। दै मानो मार्क्स लालाबायदों नोंलाय? एसेबां हेन्डसाम मानसियानो मार्क्स लायो आरो दै। बिदिनो आरोना लोगोफोर नायबाय होननानै रायहरबाय थायो, बुंहरबाय थायो कमेन्टआव। ओमफ्राय आङो दाखालिनो आरो मैयानिखौल' दिन्थिबाय आरो। ओमफ्राय आरो सासे दंबावो र' दिन्थिबावनि। दै मोख्रा साइज साला आरो सोरबा बिउटिफुलनो गाज्रि फाज्रि। माने नोंथांमोना आंखौ बिउटिफुल होननानै कमेन्ट हरोना, बेखौबो माने मेगन सादों। ओमफ्राय नै मोनसेबाव हगारनाङा गाज्रि फाज्रि जायाबो प्रामानो नामा मा बेनिया? मिथुशिला बसुमतारी। मिथुशिला बसुमतारियानो जोंफोरनि भिडिअखौ नुनानै गोबानोनो ओंखारबायनो लोगोफोर। मा बुंबावनो दे, गोबानो ओंखारनायफोरालाय नायाबानो जाबाय आरोलै मुगैनायफोरा। मोजां मोननायफोरा नायसिगोन आरो ना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर बुंथ'ला, बुंनो लागालाय गोबां दंबावोमोन, नाथाय दा बुंथ'ला। दानो बुंबाबो महाभारत रामायणसो जालांगोन अबावबा। नोंथांमोना महाभारत रामायणखौ नायनो सुखुनाय नङा, बिब'नि अननायखौसो नायनो होनना नेबाय थायो नङा होमबा लोगोफोर? दे होमबा लोगोफोर गाज्रि मोननाङा दे, जायबा आंखौ रायदों गाज्रि कमेन्ट हरदों बिसोरखौसो बुंदों दे। औ लोगोफोर गाज्रि मोननाङा दे। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। बाह आं गायलांनाय आलुफोरा देरबायानो माथो। कबिफोराबो देरबायानो, लाइ लाफाफोराबो देरबाय माथो। आंनि आखायाव लोखि दंमारोलै, बेनिखायनोथ' एसेबां थाब देरमारो। जांग्रा वादा? बा गब्लि दिनैसो नुथारबायलै। मा खिरखा लालायदों? आङो मैगंसो नागिरथिंदों र' जांग्रा वादा। ओमफ्राय नोंनि गायलांनाय आलुखौबो बेसां देरखो होननानै नायनो फैदों आं। देरबाय आं गायनाय आलुफोरा गब्लि। आंनि आखायाव लोखि दङलै गब्लि, बेनिखायनो दसेनो देरो। ओमफ्राय नोंहालाय मा मैगं नागिरदों? बिदिनो अबावबाफोर बुथुवा खुथ्राफोर मोनबाय बायो होननानै नागिरथिंदों आं, मोननायानो थायाखै। बुथुवा?
जोंहानानो रज'सोदों माथो बुथुवाफोरा खुथ्राफोरा आरो नै नांगौबा लाइखौबो खाना लां नोंसा खानो होयो खालै जेबो नङा बुथुवाफोरालाय मा ओरैनो रज'नायसो ओरैनो थांगाजोबगोन आरो लाइ मैगंफोराबो आमदानि खाना लांबानो जाबाय बेसेबांसो नांगौ जागोन दे होमबा सांग्राबादा हा ओमफ्राय नोंसालाय सनसपितनिया मा खबर मोन्दोंना मोनाखै खबर लानो थांदोंना नोंसा गैयालै आदा खबर लानो थाङाखै आइयाथ' रागासो जोंबाय थादों बेखौ बेबो सहस नङा दे नोंसा आदायाबो आदाय मावदों बालाय साजाखौथ' मोनखानांगोन नङा होमबा गब्ले औ बेनोथ' आदा बोरमा खावनाय मोसौ खावनायफोरा बिदिनो साजा मोननांगौ जेबो नङा जेबो सिन्था खालामनाङा आरो ओरैनोबाबो गखागोन दे होमबा गब्लि खा आरो पियास बिलाइ दङ नांगौबा लांबानो जाबाय बाथोन जानो औ जागोन दे आदा लांगोन दे होमबालाय खाबाय था नोंहा आयु आं दा अबे मोनसेखौ खानो सांग्राबादायाथ' दा गासैखौबो खाना लांजोबनो होदों सिगाङावनो लाइ मैगंखौनो खाग्रोदो दे ओमफ्राय बेनि उनाव बुथुवाखौ खागोन ओमफ्राय बेनि उनाव पियास बिलाइखौ खागोन खिरखासे लांखागोन आं ओरैनोबाबो बिसानि मैगं माथो आमदानि जाना दङलै ओरैनोसो थांगारजोबगोन बुथुवाफोराबो रज'सोदों हेलौ लाइमोन आब' मोस्रोमाखै मा खालामदों सबसि एवबाय थादों र' आं आब' ओइ मोस्रोम गाबोनो माबा सनाथि आगैखौ डक्टरनाव लांनो नागिरदोंमोन नोङो फैनो हागोन ना गाबोन लांनो नागिरदों गारि मोनबायबा औ मोनबाय दे जेन थेन गंसे ओमफ्राय आं थांलायनांगौ आब' औ मोस्रोम आगै जोंहा माने आइयाबो थांबा मोसौ आरो अमाखौ सोर नायगोन बेनिखायनो नोंखौ लिंहरथ'दोंमोन आं माने नोंजों आंजों डक्टरनाव थांसै ओमफ्राय आइखौ न'आव गालांनोसै दे होमबा जागोन दे आब' बिबारियालाय मा खालामदों खिन्थादो बिनोबो दङ आंजोंनो बिबारि हागौबा मोस्रोमखौ दिनैनो फैनो होदे गाबोनो सनाथि आगैखौ लांनो नागिरदों ओमफ्राय न'आव रावबो गैया जागोन ना मोस्रोम आगैजों आंजों थांसै डक्टरनियाव ओमफ्राय आइखौ गालांसै न'आव एगारहर दे मोस्रोमखौ जोंहानो बिबारि दे जागोन दे आब' दे होमबा दोनथ'नोसै दे आब' दोन आब' आंखौ नोङो दिनै किल'आ दोनहैगोन दे ओमफ्राय दाबा डक्टरा मा बुङो ना लेटसो जाबाय नामा इबा मोनथियाथ' डक्टरनाव लांबा हामगोन खोना दे सनाथि आगैया हामसिगोन खोना मोनथियाथ' उदैयाथ' जोबोद सानाय जाथारदों दा हामसिगोन दे डक्टरनाव लांबानो हामगोन आयै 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 गारिया गाबोन सोलाबगोननो ओमफ्राय गाबोन सनाथि आगैखौ लांनोसै डक्टरनियाव गाबोन सोलाबगोननो दे मोजाङानो जाबाय दे आयै हा ओमफ्राय मोस्रोमखौ लिंनो होनाया मा फैगोन ना फैयानो दिनै फैगोननो र' दा बेलासि फैगोननो दे नोंसोर सानैबो थांबानो जाबाय आं न'आव थानोसै न'आवबो थायाबाबो जाया अमा दं मोसौ दं गारिखौ आं गाबोन फुङावनो फैनो होदों र' 6:30 दे हामदों दे फुङावनो थांनो हाबाथाय मोजां माबाहाय दानि गाबसोदोंमोन सनाथि आइया माबा गोसाथार सादोंनो दिनै उदैया बांद्राय सानाय मोन्दोंनो गोसाथार सादोंनो जेन थेन दिनैनि दिनखौ बारग'नो हाबानो गैला दे गाबोन फुङाव लांनोसै औहाय आंबो बेखौनो सिन्थाबाय दं र' दा गाबोन माला जागोन माला लांनो मोनगोन मा गाबोन माला जागोन जासिगोनानो आरो फुंबानो मोनसिगोन लांनो थेवब्लाबो दिनै बांद्राय गाबबाय दंहाय आं बोरैबा मोनथारदों गथ'खौ होमबा दिनै थानो हायैबायसो सादों खोनायै अना खानानै फैसा गैयिनि थाखाय आरो थाब लांनो हायाखैमोन ना दा आरो सानथाममानि जाबाय फैसा मोननायनि उनावबो लांनो हायाखै गारिखौनो मोनाखैना औहाय आइ दे थेवब्लाबो इसोरनि अननायाव गाबोन लांनो मोनसिगोन दे दा बारो डक्टरा मा बुङो बेखौसो गिबाय दङ आङो पेसेन्टखौ नोंसिना लाबोनाया गोबाव जाबाय होनबा मा जागोन दिनै आयै माथो बुंबानो आरो आइ फैसाखौनो जगार खालामनो हायाखैमोन दाबा आरो 7 लाख फैसाया थोगोन ना थोआ बेखौबोसो सिन्थाबाय दं आं बुरजासो मानि खाबाय दे दिनै जाबाय खोना आरो मालाबा खाफैबावगोन जांग्रा आदायाथ' खानो होखादों दाथ' बिसोरो ओरैनोबाबो फाननो लांखाया ओरैनोसो थांगाजोबगोन बेरायनानै आयौ हाबाब नायनाय ओइ गब्लि नोङो जोंहानि मैगं थिलियाव मा मोन्दों हा नोंखौ सोर मैगं खानो थिनदों बाला सिखावनि जात नालाय आयौ बोरै खावफैयो मालायनि बारियाव मादै आं सिखाव नङा आं जांग्रा आदानाव सोंखादों जांग्रा आदाया माथो खानो होखादों आंखौ आयौ हाबाब नायनाय बोरै थगायखायो बाला खरि मानसियानो
जांग्रावा बेलाय माथो सगावसो थांदों नोङो जांग्रावा बाखौलाय माला लोगो मोनखो मादै आङो जांग्रा आदानियाव सोंनासो खामारदोंथ' नोङो फोथायाबा जांग्रा आदानियाव सोंनाय नुदों बोरै थगाया सुरितसो नुदों बिदिनो खरा खम्फाफोरा बिराद सैथानो नंमारगौबो दे मादै आं खावाखैलै जांग्रा आदानियाव सों जांग्रावा थाबासो सोंगौमोन आं नों जांग्राखौ नुनायनि थाखाय नोङो बेयाव थगायनो फैदों हा सारा जोंफोर खथ' फैसा गारनानै खथ' खस्थ' खालामनानै बेयाव आबाद मावदों नों आरो खावफैदोंना हा लाजिया नङा लाजिया नामायो सिखावनि जातफोरालाय मानो लाजिलाबायनो सिखाव नालाय सिखावा जारानो सिखावखा नोंसानिया नोंखौ खरिखायसो नङाबा आं नोंखौ दहायनो बुगौमोन मिथिबाय साला सिरि सिरि फैखुमानानै मालायनि मैगं थिलिनिफ्राय मैगं खावनानै लांग्रा आंनो मोजाङै खाबावाखै नोंसो साला खाजोब्बाय मादै नोंसाथ' फाननोबो लाङा ओरैनोसो थांगारजोबगोन माथो बुथाफोराबो रज'सोदों आरो लाइ मैगङाबो बुरजाथार दङ माथो जोंहानि आबाद जोंहानि बुथुवा जोंहानि लाइ जोंनिसो गोसो थाथो ओरैनो थांगारथो जोंहानि मैगङा मा जागोनखाय मालायनोलाय मानो ओरैनो हरलाबायनो जोंफोरो खस्थ' खालामनानै आबाद मावगोन ओमफ्राय मालायनो ओरैनो जागोन नामा जोंफोरो बेनिफ्राय नोंखौ जुदि आरो मालाबा नुबावोना गब्लि आंजों खिन्थु नोङो एबारो होजाखागोन जागोन दे मादै आं ओरैनोबाबो खाखायामोन जांग्रा आदाया खानो होनायखायसो खादोंमोन आं सैथानि साला खरि थगायनायाव एक्सपार्ट जाला थांदो ओइ गब्लि मैगङा लांनो मोना मैगङा दोनलां मादै इसे लाङि दे बोथिसे बाखिखिनिखौ नोंसा लाखि ओइ बाथ्रा बुंबा बुजि मोना ना मायो दोनलां इसेबो लांनो मोना आं जांग्रा आदाया खानो होनायखायसो खादोंमोन बेखौनो आंखौ मा बुंदों ओइ मा सानबाय थाखो आरो ना बोरै खावना लांनो हागोन बेखौनो सानबाय दं नों हा खरि जागोन दे मादै लाङा इसेबो लाङा नोंसानो लाखिजोब बाप मा इसिबां सिखावलै नंमारगौ दे इसिबां सैथान खरिफोरा बा जांग्रा आदाया खानो होदों ओरैसो थै जांग्रावा सगावसो थांदों खरिफोरानो एसेबां सिखावबा मालायनि बारिनि मैगंखौ बोरै खावना लांफैयो जिखिजाया बिनि मैगं खानायखौनो संनोसै आं मैद्रु नाजों आरामसे संना दोनसै